हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुलेट चेनेलाव बरायना बाहरनाय थाबाय दिनै आंना गयटलास डे आरोना माने आं दिनै न'आव थांगोन स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय आं खोन्थिलांबाय थागोन आरोना दिनै आंनिया गारिया 8:15 दङ आरोना होमबाबो आङो 12तासोआवनो ओंखारलांगोन माने गुवाहाटीयावथ' ओरैनोबाबो इमान जामखा नोंथांमोनाथ' मिथिखायो फैबायब्ला गुवाहाटीयावथ' डेन्जार जामखा नालाय ओमफ्राय दायो आङो ओंखायनो थाब थाब ओंखारनानै थांसै आरो स' नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासिम आं दायो देलायनि माने आं दुगैखांबाय आरोना फुङावनो खनसे दुगैखांबाय आरो खनसे दानि बावै दुगैबावबाय आं मा गरम गुवाहाटीयावथ' ओरैनोबाबो इमान गरमखा नालाय ओमफ्राय आङो दायो मोखाङाव फोननोसै पाउडार ओमफ्राय आङो माने मोखाङाव जेबो ओरैबायदि फोनखाया आरोना माने फोननो हाया आंनि मोखाङाव माने मानोबा माबा मोनसे जुदि जेनेबा क्रिम सिम फोनबानो दब्रा फिसा फिसा ओंखारखायो बेखायनो आङो जेबो फोना आरो मोखाङाव ओमफ्राय गोजां बोथोरबाथ' बारखांजोबो नालाय ओमफ्राय आङो मा फोनो मिथिगौ गोजां बोथोराव नैखौ फोनो आं गोजां बोथोराव नैबे बाय मोजां नाङो आरोना ओमफ्राय बाय गोरान गोरान आरोना बेखायनो मोजां नाङो बेखौनो फोनो आं गोजां बोथोराव दायो ओमफ्राय आं पाउडार फोननोसै बाबा खाथियावद्राय नुवा नालाय गावनानै बानायनोसै आरो बारखांसिगोनसो नामालै र' गोराफोराव फोननि आं माबायानो मा होनो देग्लाय माइखौथ' आं बारा गायखायाखै देसन जि बाङाय गायदो इनो जि गोसोम जाखादोना माने आयु ओमफ्राय दाबो फुरनोनो रोंला मालायफोरा फुरलांजोब्बाय ओमफ्राय आंहा दाबो फुराखैनोखा जि गोसोम गोसोमैनो दोङोबा दाबो गुफुरनो जानो रोंला मा जाबावगोन दुर्गा फुजा सफैबाय ओरैनोबा ओमफ्राय नायदो खाथबबानो मोजां नुगोनब्रा गरमफोरावलाय जाबाय आंनि देलायनाया माबायदि होनदो इदि गाज्रि जाबाथाय बांसिन देलायनाय बायसा नुयो न' आंखो कमेन्टाव खोन्थाहरदे आंखो माने इदि लाबाथाय मोजां नुयोना बांसिन देलायनाय बायदि नुयो कमेन्टाव खोन्थाहर आरो हा लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच गासैनिसिमबो आंनि चेनेलाव 1K साबस्क्राइबार जाबाय बिनि थाखायनो आं बिराद खुसि आरोना नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरनाय थाबाय बिदिनो आंखौ सापर्ट खालामबाय था आरो आंनि भिडिअफोरखौ नायनानै माबायदि मोनो अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहर जेन'बा आरोना जे आं बानायनायफोरा इदिखौ मोजां नाङाखै इदि बानाय जेन'बा ओरै खोन्थाहर आरोना माने जों मिन्थिया नालाय ना माबायदि भिडिअ लाबोबा नोंथांमोना नायनो मोजां मोनो बिनिखायनो आरो नोंथांमोनाबो खोन्थाहर जेन'बा इदि भिडिअ लाबो होननानै आं नाजागोन आरोना बिदि भिडिअ लाबोनो होननानै नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच I love you all friends thank you subscribers फ्लाइं किस नोंथांमोननो माने आं साबस्क्राइबारफोरनो आरोना फ्लाइं किस होबाय आरो आङो ओमफ्राय बेखौ लानानै नोंथांमोना बाक्सा सोनानै दोन उनाव नांगौ जाबाथाय हरफिननांगोन ना आंनो थांनोसै गथ'फोरा बाबा हाय सा हाय खाने क्या আছে খালে ভিডিও করছো ভিডিও করি হাই করে দে हाय दायो आं थांनोसै ओमफ्राय टाइमा 12:15 जाबाय ओमफ्राय बाय কেতিয়া আহিবা আৰু চাউল কেইটা হয় আহিবা না আহিম দিয়ক দে বাই বাই আপুনি আহিব এটা বন্ধ दोङो गारिया बाबा माबा मा होनो मास खावबा भितराव थायो ना मोखाङावनो थायो भितराव थायो गोथांमोन न गोथाङा नों थांलाबा इदि थांसैबा थांजाङो दायो आं थांनोसै हारसिं ओजों नायलांबाय था नोंथांमोना आङो गुवाहाटि हारसिं माबायदि बेरायो नायलांबाय था
एक्चुअली आं फार्स्ट गोदान फैनाय टाइमाव जाबाय माबा जादोंमोन आरोना रोङा बायदि मोनदों ओमफ्राय दायो गिदिंबाय थायो माने साब रोंलांजोब्बाय माने सिनायबाय आरोना इखिनि जायगाखिनिखौ बिदि आरो मानसिफोरा नायगासिनो मोनो आंखौ माबा बिदि खालामनानै फैबाय थानायखौ आरोना दायो माने गाव बुंनो हाला आङो मानसिफोरा नायगासिनो भिडिअखौ बेबायदि माने मानसिफोर फैयाखै मालाय बेखायनो डेन्जार नायखायो आरोना आंनो दिखौ क्रस जानो मान बोरैबा मोनखायो माने गियोलै क्रस जानो माने रोङा मोनो आरो माने इथिंबो इथिंबो फैनो हायोना बेनिखायनो गियो नङाबाथ' ओरैनो माबा आरो क्रस जानाय एसां माबा नङा आरो ओमफ्राय होमबाबो गियोलै माने क्रस जाफेरा नालाय सोनायलांबाय दा नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ गारि नेगासिनो दायो नैफोरो कट आरोना बेखौ जे जिसिपिजों बुबाय थादोंना बेखौ जिसिपिजों बुबाय थानाया माने हायानो मावलायलायदों दा दुम बास जाबाय खालि रावबो गैया मुझे लगता है कि मैं जल्दी आ गई हूँ कोई बात नहीं सब काम में एडवांस होना जरूरी है कि नहीं गाइस दायो आङो मास्कावा मोनफैबाय ओमफ्राय आं दायो गारि हमनानै थांसै स' आं माने एसे थाबैनो मोनफैनाय बायदि जाबाय आरोना ओमफ्राय आं दायो थांसै आरो नाय बेहाय मास्कावा ओमफ्राय नै डाइरेक्ट नैनिफ्राय माने भुटान गारि मोनखायो आरोना जोंनि भुटानाव थांखानाय गारिखौ मोनखायो माने सोलायबाय थायो आरोना जायगाया माने मा होनो बेखौ खनसे भरलुआनि उनाव दायो मास्कावाया जाफिनबायनो ओमफ्राय दायो मास्कावानिफ्राय थांसै डाइरेक्ट भुटान मोनहैखायो आरोना बेखायनो मोजां थांनो माने आङो बिदि ओंखारलिफोरखौ मोजां मोना आरो बेखायनो नागिरनानै मोनदोंलै आं बासखौनो नागिरनानै मोनबाय रावबो गैया दखान माबा ओरैनो सिटखौनो मोननो नागिरा जि माने भिर जायो आरोना ओमफ्राय बाबाया बुंदों आरोना दिनै मंगलबार नालाय बेखायनो बारा भिर जानाय नङा होननानै मानसिफोरा मोनामसोदो मास्क गानाबा थानो आं गुवाहाटियावनो जा जेरावनो जा सब दिनावनो मास्क नांखागौ आंनो मोनामसोदो चसमाया पावारनि नङा दै बायनायसो माने फुला लाबोनायनि थाखायनो गाननाय थाङो आरो आङो रस थांगोन ओमफ्राय दासो 12:30 मोजां बानायबाय था ओरैबायदि देन्जार मोनामखादोंमोन भगबान आं फिजां मोनलायलायदोंलै जि लेथ्रा मोनामखादोंमोन सयथिबो माने इदि टयलेट खाथियावनो थानाय बायदि जादों निला जायगाया आङो गुवाहाटि फैबाथाय बेफोरबायदि नाम थानायफोरखौ माने फरायफ्लांबाय थायो दिनै थांनाय माने फरायलांबाय थायो आङो सोर बिदि खालामो अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरसन
Bye bye Guwahati. थांनोसै आंहा फैफिनगोन. न'आव सफैनानै मेंनायजों मानायजोंनो आं भिडिअखौ आरो खालामबाय थायासै लोगोफोर सरि भिडिअ बिसिमानो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय लोगोफोर